गोजा आसान गुफुर ओमफ्राय सिन्दुर ओमफ्राय उनावहाय मंगलसूत्र बिदिहाय बायनो दङ आङो बेफोरखौ नांगौ जाफिनबाय जोंहा रानिया मोनसे गोदान पार्लार खुलिदोंहाय जायगायावनो आरोना इदि नङा इंलिसाव गोदान सोदोब गुलुआ सिखायदो बोरमाखौ इंलिसाव मे मे होनो जा लाव टक्रा बाबाया नुवाखै वाटारमेलन लाबदो जानो फेमिलिफोर माबायदि दं नोंसोर वेलकाम बेक टु माय चेनेल गासिखौबो बराय हरलायबाय आं दिनैहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंसिनिसिम ओमफ्राय जोंहा दिनै बागानपारा थांनो गोनां जालायबाय नै ओमफ्राय मानो थांगासिनो आं नोंसोरनो दा दसेनो खिन्थागासिनो दङ जोंहा रानिया मोनसे गोदान पार्लार खुलिदोंहाय जायगायावनो आरोना बिराद मोजां मोजां इउनिक स्टाइलनि हेयार काट खालामनो रोंगौ बियो आं दा डेमोखौ खोन्थागासिनो दङ बेटुखौ मैया ट्राइ खालामदोंमोन बिराद इउनिक स्टाइलनि माबा आरो बेनि थाखायनो जोङो दा पार्लाराव थांगासिनो दङ रानिखौ खोन्थानि आङो गोदान पार्लार खुलिदों बयबो फैबानो जाबाय बेनि पार्लाराव ओरैबायदि मोनसे इउनिक स्टाइलनि हेयार स्टाइल खालामनो रोंगौ बियो हेयार डिजाइन खालामनो रोंगौ माने गोदान गोदान गावनि साइडनिफ्राय साननानै बानायो बियो दा डेमोखौ खोन्थागासिनो दङ राय मोनदों माबायदि मोनदों खोन्थालाय माबायदि मोनदों ओरैबायदि मोजां डेमोखौ खोन्थागासिनो दङ माबायदि हेयार स्टाइल खालामनो रोंगौ गावनो हारसिं क्रिएट खालामो बियो ओरैबायदि मोजां मोजां ओमफ्राय आहा नोंनि खानायखौ देखायलाय ओरैबायदि डिजाइननि हानानै होबाय बियो बेटुनि खानायखौ नायदो र' आबा खानायखौ देखायलाय मादैनि हेयार स्टाइल माबायदि मोनदों नों खानायखौ सिनजानानै मादैजों हो माबायदि मोनदों माबायदि मोनदों मादैजों सिनजानानै खानायखौ खानायखौ मैया हाबाय बियो ओमफ्राय उनाव हानानै फिसालायाबो सिनजाया मोजाङै ओमफ्राय उनावहाय लास्टआव जाबाय हादां मिलायना खानायखौ दा बेखौनो मोजां खालामनो जोङो पार्लारावहाय लांगोन माने ओरैबायदि स्टाइल खालामो बे हाखांनायनि उनावहाय पार्लारावसो माने माबा खालामनो मिलायहैनानै हाहैनो गोनां जायो बेनि पार्लाराव दाथैखौ मिलायनो हाखाला ओमफ्राय सैख्लाबजोबनोसो नांसिगोन बेखौ लाव टक्रा खालामजोबनो नांसिगोन ओंखायनोथ' जों दा थांगासिनो बागानपारायावहाय ओमफ्राय फिसा बुस्थुबो बायनो दङ आङो ओंखायनोथ' बाजारखा नालाय थांखानोसै जोङो नंगौ थ' बिदिब्ला थांनोसै बागानपारायावहाय जोङो डाइरेक्ट पार्लारनिफ्राय स्टार्ट खालामगोन जोङो आइमोना दसे उनाव फैगोन आइया गाइखेर सेरलाङो न'नि खामानि मावनानै थांगोन ओरैनोथ' बाजाराव जोंना थांखायाजोबो नालाय ओमफ्राय जोंना डिउटिया जाहैबाय बेहाय गारि नेनाय मोननैसो फिसा बुस्थुबो लायखानो दं आं बेनिखायनो थांखानो नागिरदों आसान गोजा आसान गुफुर ओमफ्राय सिन्दुर ओमफ्राय उनावहाय मंगलसूत्र बिदिहाय बायनो दङ आङो बेफोरखौ नांगौ जाफिनबाय ओंखायनोथ' बायनानै लाना फैनो होननानै सिगाङावहाय दंमोनबाबो आं मंगलसूत्रखौ फानदोंमोन आरोना ओमफ्राय आसान गुफुर आरिखौथ' देखायजोबदोंमोन आङो थ' दा नांफिनगौ जाबाय नालाय ओंखायनोथ' बायनो थांगासिनो दङ बिदिब्ला बाजाराव थांगोनसै जोङो माबानानै खानायखौ हेयार स्टाइल खालामनानै माबाखौ राजानि खानायखौ इदि हानानै ओरैबायदि लाजिगासिनो दङ दायो आंनि सना केब्ला थाबायदों आंनि सनाया मैया हराव मा जादों मा बिसनानिफ्रायनो सल'दों हराव कारेन्टबो गैया जोंनियाव मैयानिफ्रायनो गैया साननिफ्रायनो अखा हाबाथाय जोंना बे प्रब्लेमा जाखाथारो कारेन्टनि प्रब्लेम सानब्रै गाहाम फैया मालाबा आयौ जोंसो मिथिगौ माबायदि थायो थांगोनसै हाथायाव खालि भिडिअआ बेटुनि सायावल' जागोन स्पेसियेल बेटु दिनै भिडिअआ आं मिथिगौ कमेन्ट्सखौ अफ खालामखागोन इउटुबआ ओमफ्राय फाइनालि जोंना गोदान खबरा मा मिथिगोन जोंनि गामियाव लामा बानायसिगोन
जा excited आङो ओइ excited ओजों ब्लड नङाबाथ' आयो बेटारि गारियाव उथिनोनो हायामोन एकदमबारे उदैफोरखौ ओरैजाय हमथालाजोबनांगौमोन दाख्लैथ' मा जादों बागानपारायाव थांनायाव माने सिटआवनो माबाखौ खिथुखौ बहायनो मोनाखै ओरैजाय गोजौआव लाबाय थानासो थांनांगौ जादों ओरैबायदि स्पिडआव सालायदों बेटारि रिक्सा गोजौ गाखोदोंमोन नङाबा मानो गोजौ गाखोनाय नोंलाय हा नों स्पाइडारमेन जागोन ये धोरोम आंना बेटा स्पाइडारमेनसो जानोसै औवा फरायदोलाय मा नोङो औवा फरायदोलाय दे ये फरायलाय औवा फरायलाय औवा गुसुं गोलाव मानो नंगौ ओमफ्राय इनोल' हा आपेल why bisa di apel ompray anggur ompray mosu ke mana men English apa mana men mosu ke ma mosu mana bermakna itu Inggrisaव गोदान सोदोब गुलुआ सिखायदो बोरमाखौ इंलिसाव मे मे होनो ओमफ्राय गरायखौलाय गरायखौ इदि होनो इंलिसाव इदि होनो इंलिसाव ओरैबायदि मुर्ख जाहा गुलुआ आयौ मिथिला आङो माबायदि फोरोंबाथ' मा जायो गावहासो बांसिन फोरोंफिनो जोंखौ बिमादैखौ ओमफ्राय मिनि ओरैबायदि मेंग्लिजोबखायो फोरोंग्रायानो मिथिला स्कुलाव माबायदि जागोन कन्डिशना बै मास्टारनि जायनिखि गुलुखौ फोरोङो मा मायाव गाखोदो Aku sini naik deh, lain dengeran nih. Deh, denger tak? Mungkin naik ya, Maria. Mana kelas? Ya, kan yang tuh di sini ada. Dololot. Dololot, pade. Dololot. Miuda kemana? Desainer. Oh ya. Ebanनिफ्राय इदि सिननो फैबाय थागोन दे बादै. दे. जोबसिगोन. जासिगोन. सिथुद्रुद साखादो. मेगना हाबदोबा? हाबाखै? दे. दललथा इदि नङा इखिजाय जा. बुलुआ फैसा होना थांलायदो. पन्सास थाखा लाबाय. थांसै दा एबार हाथायाव मा फिसा बुस्थु बायनो दं बेखौ बायनो नोंना खानायानो खानायखौ नायनोसै फै थांसै फै जाबाय जोब्बायहाय इनि जुथाया गानहोनांसिगोन ना दा हाथायाव थांनोसै
Kenapa? Tidak. Tidak. Oh, ini kesuara. Oमफ्राय दा बेहाय आं बायनोसै आंनि बुस्थुफोरखौ मंगलसूत्र सिन्दुर ओमफ्राय आसान गुफुर माबा जाला अट'ग्राफ बाबाया नुवाखै वाटारमेलन लाबोदो जानो नागिरगासिनो दंसै ओमफ्राय फैबाय जानो दिनै सानडे नो डाइटिं नो एक्सारसाइज ओनलि इटिं अन इटिं नैहाय सोजोबदो नुवाखै जाहाना हाथायाव फैबाथाय आयो ओमफ्राय अबेयाव ओइखिनियाव मोनसे दङ बबा अबेयाव मोनबा खुलिगोना खुलियाखैबा दिनै टिकेट दानग्राया बारबाय जाहा बेथुआ अ खामानि होनाय नङा इफोरखौ नांबा साफा दलद थुलायनांगौ माल बुस्थु बायनो फैदो जाहा मा लोंदों ओइ गुसु दैखौ लानानै फै ओइ नर्मेलखौ लाबो नर्मेल लोंगोन ना नों मानसिया नर्मेल लोंगोन ना नङा नर्मेल लोंनाय दो नर्मेल नांगोन नर्मेल खेंखाइबारियाव हाबा फिक्स जादोंना माबारि खेंखाइबारियाव बाक्सा डिस्ट्रिक्टनि आन्दाराव खेंखाइबारि गामियाव जोंना बाक्सा नङा तामुलपुर डिस्ट्रिक्टनि आन्दाराव खेंखाइबारि गामियाव ओरैबायदि भितर गामि लोगोफोर कारेन्ट गैया पायखाना गैया मायाव खिगोन नों रानि लेबार बालायनाय दुब्लिबारियाव लेबार बालायनाय दुब्लिबारियाव खिनाय फैनाय राजाया आइया आंना फिसालाया दै लोंनाया चु चु येस
our big ओरैबायदि गिदिर पर'था आइनियाबो आइनि मोखांसिन गिदिरसिन आंनि सायबो गिदिरसिन आं जाजोबनो हानाय नङा इखो जाजोबा आङो पियास नङाबा जानो हाया पियास गिनांगोन आं थांनो ओंखारबायना मोनसेल' खामानि दंसै आइमोननि टिकेट दाननो गोनां बिसोरो आलासि जानो थांनो नागिरदों बिनानाव लाहानाव गाबोनो मानो ट्रेननि टिकेट दाननो नागिरदों दा दखानाव थांनोसै ओमफ्राय दाननोसै ओमफ्राय न'आव थांनोसै लाबोबाय एकदम माथाम हांसो हाथायनिफ्राय जा गिदिर देनजार खाना जासिगोन एकदम माथाम हांसोनि आबा सोनाया खाना पार्टि होसिगोन गासिनोबो मानि पार्टि होगोन दा सिगाङाव खिन्थागोन आङो देनजार पार्टि इमानै माथाम पार्टि गिदिर लान्टा जाबाय आधा लान्टा सेन्देल गाननायाव देनजारखा बा हिट ना बाबा खारजायो आरो अ साइकेलसो सोलायगोन बा गरम मोनजोबबाय कारेन्ट फैगोना फैयाखै लाबोबाय लाबोनो गोनांफोरखौ अ गड कारेन्ट फैयाखै फाल्तुलै माबायदि नुदो लोगोफोर ड्रेस आं इफोरबायदि जादो सानथाराखैमोन वाव निउ ड्रेस माबा हिनजावफोरनि बायदिसो नुदो नुवाखै बिबैखौ देखायनाया आंबो मोजां दिनैना अ tasty. Fine. No. Fine jatuh na? Manggal. Maya. Udah mulai dan nemu. Iya.